जेनजागोन खननै नों मा खमसे बुजानो पुलिसजोंलाय नों खमसे सिजा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिदिनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयसला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम अमर सिं आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो भिडिअखौ मोजाङै नायलांगोन आरो नायनानै निश्चय माबा मोनसे कमेन्टखौ होगोन होननानै आं आसा खालामबाय दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आरो लोगोसेनो मिजिंथिबावो जे सोरबाफोर बिथाङा जुदि भिडिअखौ नुसनबायदोंब्ला एबा चेनेलाव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला एबा अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय बे माखासे समनि गेजेराव जोङो गोबां माने बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामलायनायखौ नुबाय थादों बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव जेरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बेनि अनगायैबो सिगांनिफ्रायनो हारिनि एबा समाजनि खामानि मावबोबाय थानाय अमर सिं ब्रह्म मानगोनां बिथां आरो बेजों लोगोसे दावराव देख्रेब सारमोन बिथांमोननि खोथा गोबां समाव माने दान्थे बिदान्थे खालामलायनायखौ जों नुबोबाय थानो मोननाय जादों दा बेफोरनि गेजेराव जोङो नोजोर होनो गोनाङा बेनो जाहैबाय माने बर' हारिखौ माखासे दैदेनगिरिफोरा बबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों एबा माबायदि लिड खालामलांनो नागिरदों बेफोरखौ जोङो सन्देह गोनां जानानै फैबाय मानोना बिथांमोननि बेफोरबायदि दान्थे बिदान्थे खालामलायनायनि गेजेरजों जों गोबां माने मोजां गाज्रि हमनो हानाय जानानै फैबाय आरो बिथांमोननि गेजेरावनो सोरबाया सोरखौबा गाज्रि बुंदों सोरबाया सोरखौबा बाख्नायदों दा बिनि गेजेराव राजखान्थि आरो राजखान्थि नङै माखासे हान्जाफोरनि खोथाफोरखौ लालायनानै बिथांमोना दान्थे बिदान्थे खालामदों आरो बिनि गेजेरावनो दाख्लै साननै सानथामसो सिगांनिफ्रायनो माने एसे दुंदुं हाव हाव जाबोबाय थादों जे बिटिसि एबा बिटिआरखौ लानानै माखासे अपेन डिबेट खालामलायनांगौनि खोथाखौ लानानै बिथांमोननि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोन्दों दा बिनि गेजेरावनो दिपेन बर'नि माखासे बिबुंथिफोरखौ लानानै मानगोनां दावराव देख्रेब सार बिथांमोना माखासे खोथा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों दा आसा खालामो नोंथांमोन बयबो नायलांगोन अमर सिं आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा डिबेट खालामनांगौनि जुक्ति दं होननानै जों साना नोंनो बुंबाय जे माने फुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङै गामि हाबदों अदरखारि गामिखौ दानख'नांगौ दांबाय दा दिपेन बर' नोंहा लिस्ट दङ नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दङ नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन हा नोंलाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख' होआं होनना बुंलायगोन होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिजोंलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख' होआङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो दिपेन नों मानसि थगायसलाय नों लाजिनाय सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालाम नोङो लाजिया जोंखौथ' एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बे आरम्भ खालामनानै जोङो रमान स्क्रिप्ट आन्दलनाव जों ओंखारबोदों medium instruction बेयाव मिडियाम इन्ट्रडाक्सन प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापर्टआव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद दोगो बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेसा दिनै डक्टर जाहैबाय बे फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फकिरागासिम नों मिथिगौ नामा बे आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनखौ आं फुरा दङ एकेबारे आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं सेन्टाराव सही दंमोन बड'फाया आंजोंनो थाफादों जाफादों जेराव थादों बियो आन्दलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया होनखो नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव आं दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिया बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेनजागोन खननै नों मा खमसे बुजानो पुलिसजोंलाय नों खमसे सिजा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिदिनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयसला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै
जे बे माने गामि दानख'नाय लिरनाया लाबोलाय सुथिया लाबोलायनो लिरफ्लादों लेरफ्लादोंसो आरोखि बे अबरखौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया दिफोर बर' बिदि खोथाखौ खोनानै जेरै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट बियो आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियावनो हम मिनिस्टार लिरनाय सुक्तियाव लेरफ्लाना दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय अजयखौ प्रेसिडेन्ट बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजयज्ञ नेता नोङो दिहुन बर' नों नङै खोथा बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बायना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंथ' दिनै जोंखौ बे माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसो जाबाय भुटआनो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय नों होनबा नोङो बे बिटिआर एकला जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय नों नंगौना बे भुटआ जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों गासिबो बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो दिनैखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगायाव 6 बिलियन पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट दोनदों नों भुटखौथ' नोंसोर लगायदों नोंनो नों भावखौ नोंलाय नोंबो जानो जादों नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां नुदों भुटजों होसोदों होनना बुंबाय दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्ड बर'फोरबायदि मानसिखौ जों सिनाय लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों जग्य होनांगौ बे अजयज्ञ नेता बियो दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादनि बे माने नेता जानो थुङाया बे अजयज्ञ नेता लाजिनाय गैयै मानसि बियो लाजिया नों दिनै माने एर'प्लेन गाखो नोङो बे माबानि बिटिआरनि नोङो थब्ला लानानै गिदिं नोङो माजों गिदिं नोंलाय एर'प्लेन गाखोनानै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन माबा बुङै नोङो माने स्टार हटेलाव थायै नोङो माखन थब्ला लानानै जादों फुर्ति मोनदों नोङो दिनै जाथिया जे मा जादों बेखौ गियान हा नों निकृष्ट मानसि नोङो दा जों मुगैयो बिदि मानसिखौ दा दिनै नोंहा जुदि साहस दंब्ला बेफोर जायनाखि माबा बेफोर बुंफै नोङो अब्लानो बे बिटिआर सुक्तिया मोजां होनब्लानो जों बिटिआर सुक्तिखौ मानिना लागोन बेयाव नों आननेसासारि कन्डिसन बानायनानै नोंहा जे साहस गैया नों जे गाब्र'दों जे माने डिबेट खालामनो बुंनानै नों दिनै खारख'नो नागिरदों नोङो दिनै नोंसोर बिटिसिआव नोंसोर बिटिआराव नोंसोरो लिरनानै गारबाय जे रायजो नांनाया जोंनो लिरनानै गारबाय कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन ओमफ्राय बे माने जायनाखि आसामनि बाउन्डारि बेफोर माने व्हाइल किपिं इन्टेक्ट द टेरिटरियेल बाउन्डारि अफ आसाम होननानै लिरनानै गारबाय बिसोरो रायजो नांनाया होनबाय दा बर'फा उपेन्द्र ब्रह्मखौनो फाननाय जायाखै नोङो बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान सनमान सेस नों बिनि आदर्श सेस आरो नोंनो लाजिया दिनै बर'फा बुंनो नों बर'फाखौ नुवाखैबो नोङो सिनायाबो नोङो जाफानबो मोनाखै नोङो आरो नों बे मानसिया दिनै बर'फानि बिराद मुंख'नो लाजिरोङै जों दुखु जायो बर'फानि माने नाम लायनाय गाज्रि खोथा बुंब्ला जों दुखु जायो थगाव आं जुवा बे माने माबाखौ रिप्लाय होआबा नों लाजियाखिसै नामा लाजिनानै गैयै नोङो एखे अजयज्ञ नेता नोङो आरो दिनै नोंथ' मा बेल' नोङो 2021आव नोङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिजों डिबेट खालामनो नों दुथान खोथा बुंदों बिराद गिदिर खोथा बुंदों नोङो बिरादनो बे समावबो नोङो जेब्ला सानसुमा डिबेट खालामनो हागौ बे नों सब फासबाय नों माबायदि नेचारनि मानसि नोङो मा नेचारनि नेता नोङो थगायसुला नेता नोङो ना साहस गैया ना स्टाडि गैया ओरै बुंलाबायदों नोङो दा दिनै बुंना हो नोङो दिनै बुंना हो जे जों बुंनाय बायदि दिनै बे थिथा जायनाखि कन्डिसन होदों बे डिबेट जाब्लानो गासिबो ओंखारखाजोबो डिबेटआव फैदों डिबेटआव फैनानै जों रिप्लाय होगोन आरो जों रिप्लायाव जेनोब्ला जों नोंनि जायनाखि जुक्ति जों मानिजोबगोन गासिबो जों मानिजोबगोन अब्लानो जोंबो बुंफागोन जे बे माने पिआर होनायाव उद्ध जानांगौ होनब्ला जों बुंफागोन ओमफ्राय बे माबाखौ बिटिआर सुक्तिखौ नंगौ मोजां होननानै जों बुंफागोन फै नोङो डिबेटआव जों बेखौ दाबो खावलायो गोजोन्थों बे माखासे भिडिअफोरखौ नुनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालनि बर'नि दैदेनगिरिफोरा बर' हारिखौ माबायदि दैदेनलांनो नागिरदों एबा बर' हारिखौ माबायदि माने जौगाखां खालामनो नागिरदों बिनि थाखाय जोङो सन्देह गोनां जानानै फैबाय नंगौना नङा दा बाथ्राया जाहैबाय एबसु बायदि इसिबां गिदिर आफाद जायनाखि बर' हारिनि सिनस्रि दा बेफोरबायदि आफादखौ दैदेननाय
माखासे लिडारफोरा थारैनो बबेबा राजनितिक हान्जानि बेन्दोङाव हाबसोमनानै बा बबेबा राजनितिकनि फोथाराव ओंखारनानै माने हारि सिबिलांनो नागिरमारदों नामा दा दावराव देख्रेब सार आरो अमरसिं ब्रह्म सारमोन बादिनि बाथ्राखौ खोनायोब्ला जोङो निस्सय एसेबाबो बेफोरबायदिखौ हमनो हायो। दा थारैनो जुदि एबसु बायदि आफादा उदाङै बबेबा मोनसे राजनितिक हान्जानि सिङाव थानानै खामानि मावोब्ला बर' हारिनि जौगानाय एबा बर' हारिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय माबायदि खामानि मावलांगोन बेखौबो जोङो एसे साननो गोनां जानानै फैबाय होननानै आं सानो। दा दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनाय जाबाय, बेनि थाखाय निमाहा बिबाय। जायफोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामो उनाव नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनबावगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ, गोजोन्थों।